हाय गाइस मानास सेरफां चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे ब्लगनि गेजेरजों माखासे एसे सिनारि देखायगोन मानो होनोबा जोंहा दिनै बाहागि मेला एबा बाहागि सन्मिलन जादो स' सिगां बोसोराव जोङो सेथिमोन एबा नैथि बेखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय उन्दु गामि बे गबरथना उन्दु गामियाव गबरथनानि थानानि सिङाव थानाय उन्दु गामियाव बेखौ खुंनाय जादों नैथि सन्मिलन बेवहाय आंबो नुजाफैदो स' दिनै बे सन्मिलनाव बाहागो लाना जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय आंनिनो बिफा दं बिमा दं बिमादै आबै आबौमोन दं स' बिथांमोनखौ लोगो मोनलायना जोबोद गोजोननाय मोनदों स' आबौ दिनै बाहागि सन्मिलनाव नोंथांमोनखौ लोगो मोनना जोबोद गोजोननाय नोंथांमोना बे समाव मा बुंगोन खोब मोजां मोनदों दिनैनि समाव जों बाहागि माखासे बाय बाहागि जेमान दङ जों लिंहरजोबदों जों लिंहरजोबनानै जोंनि जेयाव जोङो जानाय लोंनाय एसे लाहार फाहार खालामदों बैखौबो जोंनि बिदा फिसौ बिहामजो फिसौ गासिबो जि समस्थ दङ जों सुबिदा गासिबो नुजोबनानै दिनै रंजानाय फैदो जोंहा बोसोराव खेबसे बेबायदि जोङो रुजु रुमा ज' जालायनानै जों बेबायदिनो जानाय लोंनाय बेब'स्था खालामो आरो जोंनि सिनाखि फोरबो खालामो जों सिनाखि फोरबो हिसाबै जों बेबायदि लायो बोसोराव खेबसे गोजोननाय थाबाय आबौमोन बायदि जोंबो जोरथो इसोरनि अननायाव नैबे मा होनो आंनिनो बिफा आबा मा बुंगोन आंनि बिफाया जोनोमगिरि बिफा आंनि जोंथ' बिदिनो देग्लायथ' बोसोरनै जाबाय बाहागि मिलन खालामनाया दा जों आगोलावथ' बावलायजोब्बायमोनानो गाव जायगा जेराव मेरावनो लेथेर फेथेर थाहैनानै दा जोङो सेमोननिफ्राय बिदिनो गोसोखांनानै गोदानै बुथुमनानै जोङो माने गासैखौबो सिनायथि लालायनाय जादों सिनायथि लालायनायनिफ्राय दा गासिबो सिनायथियाथ' लाजोबनायानो जाबाय सिनायथि लाबाबो सासे सानै मानसि थाबावदोंमोन बेखौ जोङो उननि बाराव जों सिनायथि लाबावनो हागोन होननानै जों आसा खालामनानै थाबाय जों बेखिनिखौनो माने गोजोननाय मोनबाय आरो जों रोङाबाबो बेखिनिखौनो जे गोसोखांनानै बोरैबा मावखांनानै जों सिनायथि लानानै गासैखौबो बाहागिखौ जों खौसेयाव लाबोफिननो हानाय जाबाय आरो होननानै आं सानना लायो आरो आंनि दा बिफाया बुंबाय नै बेबो आबौ मा बुंबावनो जोंनि मोसाहारि जाथि आबौ मोजां ना मोजां आबौमोन बायदि जोरथोंसै जोङो नैबे जाबाय दांगुवापारा लेस्रा बेनि आदै जोंनि आबौनि फिसाला जानाय लोंनाया आराम्भ जासिगोन बेनिखायनो जोबोद मुखुब नै आबौ आंनि बिबौनि फंबाय उन्दैथार आबौ मोजां ना खबरा मोजां देहा पाति गासिबो मोजां आबौ बायदि जोरथो आंबो नामा गासिबो मोजाङै दंजोबो जोंनि बाय बाहागि माखाया रावबो दुखु सुखु जायाखै मोजाङैनो दंजोबो जोंनिया थिगैनो दं बिदिनो इसोरनि उनाव मोजां थांबाय थाथों आबौ जोंखौ जय हो बे जाबाय दांगुवा पार्टि नै बबे एसेला मानसि माखालाय ओइ मादै आंनि बेयो मादैया मा बुंगोन दिनै बाहागि सन्मिलनाव बाहागिफोरखौ न'नि गासिबो बिहाव बिखुनजो बिजावजालि बिहामजो गासिखौबो लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों बेफोरबायदिनो जाहाथे उनावबो जोङो बिदि बाहागि सन्मिलनखौ खुंलांबाय थानो हाथों जेब्लाबो जों बिदिनो ज' ज'यै लोगो मोनलायनो हाथों बेखौनो आं इसोरनि सेराव सोरबा सानलायगोन आंनि मादैखौ इउटुबाव नुनानै बा बिनोसो बिमादै जायो आंनि रियेल बिमादै माने आदैनि हिनजाव गोसोआव ला बुजिबाय दा बिसोर गासैबो बिबाजै बिदा मा बुंगोन आंनि असे बिदा मोजां बाहागि मेला खुंनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों दे होनबा जानाय आराम्भ सुरु आराम्भ ना मा दै बे आराम्भ जाबाय नै राननायावसो मुखुबबाव नाय राननायावसो मुखुबबाव खुगाखौबो खाराबा सिनायो बिदि आंनि बिनानाव कृष्णा मोसाहारि मबाइलाव आबै सुरु आबै मानै बेदरा
बेदरासो नागिरबाय नै जाबाय जोंहा आबै उन्दै नैबे नैबे आबै बैयो जोंहा बिमा नै बियो ओइ बिमा मा बुंनो नागिरदों बुंदो दे एसे भागि मेला जानो फैदो भागि मेला बारा रोङालै इसोर ने ए आयं नैबे मादै भागि मेला लाबायथारसै जानाया जानाया आराम्भ' खालामनोसै नै बिबथै उन्दै मा बुंनो मादै मा आराम्भ' बेदर मा बुंनो मादैया माबायदि मोनदों बाहागि मेलाखौ मोजां मोनदों आदसा गासिखौबो ज' लोगो मोनलायनानै दे नोंथांमोना अबे मादै मोसाबाय दं नामा बाब मादैया मोसाबाय आं मोसागासिनो नुदों ओरैनो मादै नै मादै एसे नायनाय मादै गोदान मोसाबाय दं नामा फैनाय नाय नै बिदि आदैया आंनो बसा नै मादै खबर मोजां जा बाहागि मेला जाना माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों दे मादै जय हो मसाहारि जाति जिन्दाबाद बाय बाय नै आदै दे बाय आबौमोन ना बाय जानोसै ने आदसा बारे मसाहारि जिन्दाबाद नायलांदों नोंथांमोना जोंनि बाहागिनिफ्राय जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोननि जिउमानि गोजोननि थाखाय गसाइनि सेराव 1 मिनिट आरज गाबनाय जायो। दायो जोंनि आबै आबौमोना जोंनि बाहागिनि जारिमिननि सोमोन्दै सोर बबेयाव दंमोन सोरनि फिसाया साबेसे बेनि सोमोन्दै आबै आबौमोना फोरमायथिना होनाय हाबाफारि सानसे समाव बिसोरनि लेरगुमनि न'खरावबो आरो कमलनि न'खरावबो फिसाला 3 फिसाजो 7 उजिबाय बिनि गेजेराव दा लेरगुमनि न'खराव उजिनाय फिसालाफोरा जाहैबाय फारियै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिनि उनाव नै दा बर्थमान बिदिया दायो गसंनांगौ फिसालाफोरनिया जाहैबाय मा माबानिफ्राय दाबानिफ्राय फरायसालिसै दाबानि बिहामजोसो रायजोफोर जों फैगौनि बाहागि मेलाखौ जों जेरैहाय दिनैहाय जों जेरैहाय गाजा गोमजायै जोङो फालिनो नाजादों फैगौ बारावबो जाहाथे जों बेबायदिनो जोङो गाजा गोमजायै फालिनो हायो इसोरा जोंखौ जाहाथे जोंखौ मोजाङै मोजां लाखियो बेखौनो जों हास्थायनानै फैगौ बोसोरनि जायगाखौ दिनैनि थि खालामनाय बे जायगाखौ आं फैगौ बोसोराव जों रायजोनि गेजेरजों लेसेरा दामबाफारा अमूल्य मोसाहारिनि न'आवनो जोङो थामथि खालामनायखौ लाहार फाहार खालामनायखौ बेयावनो जायगाखौ थि खालामनाय जाबाय आरो बिथांखौ नैबे फैगौ बोसोराव बाहागि मेलाखौ बे आदैमोननावनो खुंनाय जागोन होननानै बिथांखौ सिनायथि होनाय जाबाय दिनै बेयो आंनि जोनोमगिरि आइ लोगोफोर नायनानै लाखादों नै बेनो बुंनो गोनां थायो एसे बुंनाय आदै बुंनाय सुबिदानि बाथ्रा थायोना सुबिदा नङाबाथ' फट'नि थारिख लानो हाखाया फट'खौ लानो थाखाय रायज्लायनो हागोन जोंबो लायाब्रा दे
दायथ'खौ हरबाय दायथ'खौ लानायाव जेनेबा हमना ला आदैया गोजोननाय मोनगोन ना मोनाखै लोखि बाजाना आदैया जेनेबा जोंनि बाहागि फोरबोजों लोब्बा लाखिनानै दसे सम आंखौ बिबुंथि लाखिनो होबाय आबैमोना आबौमोना बेनिखायनो दसे सम आंबो जोंनि बाहागिनि सोमोन्दै एसेब्लाबो दसे सम लानानै बिबुंथि लाखिनो थाखाय आं नाजाबाय नैबेवहाय गुन्दै गामियाव लानाय जादों फैगौ बोसोराव दांगुरायाव हरनाय जाबाय बेखौ दिनै फोसावखानाय जाखाबाय दा बेनिखायनो जाय बिथांमोना दायथ' हरदों बा खुंनो थाखाय बिथोन हरदों आखाइ गथायदों नाथाय बिथांमोनाबो दा आदैमोना मादैमोनाबो खुसियै बरायनानै लागोन जों बिदिनो सोलाय सोलाय दांगु बोराय खुंखांनायनि उनाव बाथा बारियाव गामि फैगोन जायखिजाया माबा मोनसे जालायगोन नङा होमबा आरो बेवहायनो जोंनिनो नेक्स्ट जायगाया बाथाबारिथ' गामि जायालासिनो गामिबो जानो हागौ जोंनि जाहैनाय जायगाया नङा होमबा दा बे सम आरो बोथोरजों लोगोसे जालांबाय थागोन दा जियानो जा नैबे बाहागि सम्मेलन एबा माने ओंखाम खबसे जालायनायनि गेजेरजों मोखां नायलायनाय सिनाखौ जालायनाया सोब दिनैनि तारिखाव जोबोद गोनांथि दं जायनि जाउनाव बेबायदि सिनायथि लालायनाय गैयैयावनो गोबां एक्सिडेन्ट जायो जायनि जाउनाव न'खरजों न'खर गोसोलायनाय हाबा जानाय जायो नङा होमबा आरो गोबां जंखायलायनाय एदावलायनाय जायो आरो बेनि अनगायैबो खैदां खैफोदाव हेफाजाब मोनलाया बुजिबायना बेनिखायनो जों बेबायदि सिनाखिनि लालायनाय फोरबोआ खोब गोनांथि खोब गोजोननाय मोन्दों आबौ आबैमोना थांना थासान्दियाव बेखिनिखौ नारा नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै मोगथां महर होदों आबौमोननिसिमबो उन्दै गामिनि आबौ आबैमोन आरो बेनिनो न'खरनि गोरा गाहाय आदैमोननिसिम खोब गोजोननायखौ बावहरदों जों बिदिनो जायनो बिबान होदों बियो दुखु सुखुनि गेजेरजोंब्लाबो इयुन समाव हाबाफारिखौ बिदिनो मोजाङै गोसो खुसियै दैदेनलांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों आरो जों दा गुबुननिखौ नुनानै जोंबो सोलोंदों खोब मोजांनि बाथ्रा गुबुना बिदिनो गोबां जायगायाव बानायो जों बरंस आंनि लोगोनि माखायानो गुबुन जायगाफोराव बाहागि सम्मेलनाव थाङो जोङो बोसोरसेयाव गोबां खामानि दामानि मावो आरो जों बोसोरसेयाव माने साख्रियानो माव सोरबा बेफार फालांगियानो माव सोरबा हाजिरानो माव जों बोसोरसेनि ओंखामनि थाखाय जोङो सान हर खस्थ' खालामना गिदिङो थेवबो बिनि गेजेरजों बै सानखालि हानायखिनिखौ जोङो जेबा तारिख लागोन तारिख खालि हानायखिनिखौ जोंनि बिमा बिफानिफ्राय लानानै आदै मादै आबौ गासिबो जोंनि फंबाय बिनानाव गासिबो टाइम होलायोबा मोजां जायो जानाया गेदेर बाथ्रा नङा नङा होमबा बेदरा दरसेयानो गोलै दरनायानो गोलै गेदेर बाथ्रा नङा खिन्थु जों सिना फरसि जानाया बिराद मोजां जोबथारनायाव जोंनि बाहागिफोरखौ ज' खालामनानै गांसे सावगारि दैखांनाय जायो बे सावगारियाव थानायफोरा गासैबो आदै मादै आबै आबौ जोंनि बाहागि इयुन समाव नायनो थाखाय बे सावगारिखौ दैखांना दोननाय जाबाय बोराय बुरैनि खोन्था सावगारि दैखांनायाव थानोनो रोङा लोगोफोर गाज्रि दामोनसै मसाहारि जाथि जै जाथों लं लिभ मसाहारि लं लिभ